सिगां सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो दिनै नोंथांमोननिसिम मोनसे आङो गोदान भिडिअ गोथार बाइबेलनिफ्राय लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोजां मोनग्रा खोनासंग्रा साफ्रोमनिसिमबो बेखौनो फोरबो जिसुनि मुङै आङो भरसा खालामदों, मिजिंथिहरदों जे बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव माबा मोनसे मोन्दांथि लाब जागोन होननानै नायग्रा साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै बेखौनो आङो भरसा खालामदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, अब्ला फैदो दिनैनि भिडिअखौ जोङो सुरु खालामदिनि। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, दिनै नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों आङो बेखौनो सावरायनो रायलायनो सानदों आरोखि। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ स्किप खालामालाबानो जोबजासे नायलांगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनैनि बाथ्राखौ बा दिनैनि टपिकआ बेनो जाहैबाय जे टपिकनि सायाव जोङो सावरायनो सानदों जे What does Bible say? बाइबेला, गोथार बाइबेला मा बुंदों जे गथ'फोरखौहाय मोजां रोखोमै फोरोंनायनि सायाव। बेखौसो दिनै नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों जे What does Bible say? बाइबेला मा बुंदों on teaching upon the children, जे गथ'फोरखौ, जोंनि गथ'फोरखौ फोरोंनायनि सायाव बे गोथार बाथ्राया बा बाइबेला मा बुंदों बेखौसो दिनै नोंथांमोनजों सावरायनो सानदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनैनि बे मुगायाव, दानि बे प्रेजेन्ट सिचुएशनावहाय it's very important to teach with the right way and with the true pure thinking. It's very important to teach our children. मिथिबायना? दिनैनि बे मुगायाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि फिसाफोरखौ नंगौ गोथार साफा फोरोंनाया इनायनो दिनै गोनांथार दिनै जानानै फैदों। एस्पेसियेलि जोंनि ख्रिस्टियान न'खर, जोंनि ख्रिस्टियान गथ'फोरखौहाय जोङो मा रोखोम फोरोंनो नांगौ, मा रोखोम गाइड खालामनो नांगौ, दिनैनि बे मुगायाव इनायनो गोनांथार। आरो बेखौ फोरोंब्लासो जोंनि बे फिसाफ्रा गाहाम जाहैगोन, मोजां जाहैगोन आरो जों जेब्लानाखि बैसो गोनां जों जागोन, बे गथ'फोरखौ लानानै जेब्ला जोंनि बिमा बिफाया बोरायगोन, बुरिगोन, गावनि फिसा फिसौखौ लानानै बे बिमा बिफाया रंजानो हागोन संसारनियावबो, इसोरनियावबो, मोदोमावबो, जिउआवबो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो दिनै बे बाथ्राखौसो दिनै नोंथांमोनजों आं सावरायनो सानदों। जोंनि गोबांथार बेबायदि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर दङ, अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जे गावनि फिसाखौ, गावनि गथ' गथाय, फिसा फिसौखौ मा रोखोम फोरोंनो नांगौखौ दिनै फोरोङा। जोंनि गोबांथार बेबायदि ख्रिस्टियानफोर दङ, ख्रिस्टियान बिमा बिफा, बिबै बिबौफोर दङ, जे गावनि फिसा फिसौखौ मा रोखोम फोरोंनो नांगौमोन बेखौ फोरोङा। गोरोन्थि मावब्लाबो नोंना गोरोन्थि जाबाय होननानै आसि थुनानै राया, सोंखारिया। बेबायदि गोरोन्थि मावनायावनो, सोंखारियावनो, आसि थुयैयावनो जोंनि गथ' गथाय, फिसा फिसौफ्रा, अनजाग्रा बिमा बिफाफोर दिनै रालांनो हमबाय, बांलांबाय जोंनि गथ'फ्रा गाज्रियाव। नोंथांमोना मिथिगौना? जुदि जोङो इसोरखौ गिनो, इसोरखौ मान होनो, जोंनि गथ' गथायखौ जुदि जोङो फोरोङाब्ला संसारा फोरोंगोन इसोर गिनो रोङै। मिथिबायना? बिमा बिफाखौ मान होनो रोङै संसारा फोरोंगोन। मिथिबायना माब्रै फोरोंगोन बेबायदि संसारा? मानोना संसारा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन दिनै जाबोबाय। जुदि जोङो संसारखौ नागारनानै, संसारखौ दोनथ'नानै इसोर गिनो, इसोर खुलुमनो, मान होनो, गावनिफ्राय देरसिनखौ मान होनो जुदि जोङो फोरोङोब्ला बे गथ'आ जोबनायाव मोजां फिथाइ थाहैगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेखौ जोङो मिथिनाया गाहाम। बेनिखायनो जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमा बिफाफ्रा हसियार, साबधान, जे जोंनि फिसाफोरखौहाय जोङो बिराद गोगोम, नंगौ साफा, मोजां बेबहार, आखल आखु, मावनाय दांनाय, साननाय हनायफोरजों, मोजां अनज्लायनायफोरजों जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो फोरोंनो नांगौ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर,
अब्लासो जोङो जोंनि गथ' गथाय फिसा फिसौनिफ्राय जों मोजां फिथाइखौ दिनै जों मोननो हागोन मोनसे बाइबेल सिरि फरायनानै जोङो खोनासंग्रोनि गिबियावनो दा बेखौ मोननो हागोन हुदा बिजाब 4 बालाबनि 9 सिरि Deuteronomy chapter 4 verse 9 फरायनि जिसुनि मुङै मा होनदों आरोखि बेयाव गोथार बाथ्राया बेबायदि जोंखौ साबधान होखादों बाइबेलनि बाथ्राफ्रा प्रेजेन्ट पास्ट फिउचार गासैनिबो थाखाय दं फरायनि जिसुनि मुङै बेयाव बेबायदि बुंदों नोंसोरो गाव गावनो साबधान जादो होनदों आरोखि ना जोंखौ बुंदों नोंसोरो जोंखौ बुंदों गाव गावनो साबधान जादो गाव गावनि मेगनफोरजों नुनायखौ बावै बायदि संसाराव थांनानै थानाय समाव नोंसोरो सिरि मोननानै थादो होनना बुंदों मा होनदों जे जोंनि गाव गावनि मेगनफोरजों नुनायफोरखौ बावै बायदि संसाराव थांनानै थानाय समाव मा होननानै बुंदों सिरि मोननानै थादो होनना बुंदों आरो मा बुंदों नोंसोरो गाव गावनो साबधान जादो मिथिबायना सिरि मोननानै थानाया जोंखौ मा रोखोम खामानि होयो बे संसाराव एग्जाम्पल हिसाबै मा होननानै बुंदों जेब्ला जोङो सिरि मोननानै थायो ना हरनि समफोराव एग्जाम्पल हिसाबै जेब्लानाखि सिखावफ्रा जोंनियाव फैयो जों सिरि मोननानै थानायखाय मा सिखावफ्रा जोंनियाव हाबनो हाया जोंनि न'खराव फैनो हाया थिग बेबायदिनो जोंबो जुदि सिरि मोननानै मोजां बेबहार मोजां साननाय इसोर गिनाय इसोर खुलुमनाय अनज्लायनाय जोङो सिरि मोननानै थायोब्ला गाज्रिया जोंनियाव हाबनो हाथारनाय नङा बेनि गाहाय सिरियाव बुंबावदों आरो नोंसोरो गाव गावनि बिसा बिसौनोबो फोरोंदो होनदों मा होननानै बुंदों आरो नोंसोरो गाव गावनि जोंनि बिसाफोर बिसौफोरनोबो दिनै जोङो फोरोंनो नांगौ अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो संसाराव मा रोखोम सिरि मोननानै थानो नांगौ आरो मा गाव गावनो मा रोखोम साबधान जानो नांगौ बेखौ बाइबेला दिनै जोंनो फोरोंखाबाय बुंखाबाय जे जोङो जोंनि बिसा बिसौनोबो जोङो फोरोंनो नांगौनो जोंनि फिसाफोरनो जोंनि फिसौफोरनोबो जोंनो फोरोंनो नांगौ जे जोङो मा रोखोमै साबधानै थानो नांगौ आरो बे संसाराव जोङो मा रोखोम सिरि मोननानै थानो नांगौ अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर मानोना दिनै बोथोरा बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रि मिथिगौ ना दिनै गोबांथार जोंनि गथ' गथाय फिसा फिसौफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रियाव दिनै थांगासिनो दं फरायनायनि बेलायावबो इसोर गिनायनि बेलायावबो बेबहार आखल गियाननि बेलायावबो जोंनि गथ' गथाय फिसा फिसौफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन दिनै जालांगासिनो दं बेनिखायनो जोंनि फिसाफोर जोंनि फिसौफोरनो जोङो फोरोंनि मा रोखोम जोङो संसाराव साबधानै थांनानै थानो नांगौ मिथिबायना जोङो मा रोखोम सिरि मोननानै थानो नांगौ गाज्रिनिफ्राय मा रोखोम गोजानाव थानो नांगौ जों बेखौ फोरोंनो नांगौ गोबांथार जोंनि बेबायदि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर दङ जोङो इसोरखौलाय बिराद गियो नाथाय जोंहा बेबहारनि गियाननि दिनै जोंहा आंखाल जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि बिसा बिसौफ्रा गियाननि आंखाल मिथिबायना बेनिखायनो इसोर गिनायजों लोगोसे बेबहार गियानखौबो दिनै जोङो फोरोंनो नांगौ मा रोखोम गेदेर उन्दै मान होनो नांगौ गेदेरफोरनि सिङाव माबोरै थानो नांगौ माबोरै सनमान होनो नांगौ गावनिफ्राय देरसिनफोरजों मा रोखोम अनज्लायनो नांगौ गावनिफ्राय उन्दैसिनफोरजों मा रोखोम गोरोबनो नांगौ बेखौ जोंनि बिमा बिफाया जोंनि गथ' गथाय जोंनि फिसा फिसौफोरनो फोरोंनो नांगौ आरो मा अब्लासो न'खराव समाजाव गामियाव देशआव जोंनि फिसाफ्रा मोजां बार बारहोगोन नाम खामायगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बाइबेला दिनै जोंनो बेबायदि फोरोंदों आरो मोनसे बाइबेल सिरि फरायबावनि बेखौ मोननो हागोन जे मा होनो बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 22 बालाबनि 10 सिरि बेखौ मोननो हागोन Proverbs chapter 22 verse 6 बुंदों माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'फोरनो फोरोंदो अब्लानो थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन मिथिबायना नोंथांमोनाथ' गाहामथारै खोनाबाय बे बाथ्राखौ माबोरै थांनानै थानो नांगौ बेखौ मा गथ'फोरनो फोरोंदो अब्लानो थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन
अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर दिनै बिमा बिफाफोरहा बिराद गिदिर दायित्व दङ जोंनि बिमा बिफाफोरहा बिराद गिदिर रेसपन्सिबिलिटि दिनै दङ जे फिसाफोरखौ माब्रै फोरोंनो नांगौ ना माब्रै थांनानै थानो नांगौ बेखौ जोंनि बिमा बिफाफ्रा फोरोंनो नांगौनो जोंनि गथ' गथायफोरनो जोंनि फिसा फिसौफोरनो अब्लानो बेखौ बेफोरबायदि फोरोंबानो अब्लानो थांनानै थानाय समाव जोंनि गथ'फ्रा बेखौ गोसोखांफ्लायगोननो जुदि जोङो मोजां फोरोङोब्ला अनज्लायनाय गोरोबज्लायनाय खेमा होज्लायनाय ना मोजां बेबहार फोरोङोब्ला बे फोरोंनायखौ गथ'फ्रा गोसोखांफ्लायगोन गावसिनि थांनानै थानाय समाव अनज्लायनाय फोरोंबा अनज्लायलांबाय थागोन खेमा होनायखौ फोरोंदोंब्ला खेमा होलांबाय थागोन गोरोबज्लायनायखौ फोरोंदोंब्ला जोंनि गथ' गथाय फिसा फिसौफोरनो गोरोबज्लायलांबाय थागोन इसोर गिनो फोरोंदोंब्ला जोंनि गथ' गथायफ्रा इसोर गिलांबाय थागोन जोंनि फिसा फिसौफ्रा इसोर गिलांबाय थागोन मानोना जोङो फोरोंखाबाय आरो जोंनि बे फोरोंनायखौनो जोंनि गथ' गथाय फिसा फिसौफ्रा गोसोखांफ्लायबाय थागोन गावसोरनि थांनानै थानाय समाव अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर बेनिखायनो दिनै फिसाफोरनि थाखाय जों बिमा बिफाफोरहा बिराद गिदिर दायित्व रेसपन्सिबिलिटि दिनै दङ थ' बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायदों जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्स आरो जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरि जेसेबांनाखि दङ बे गोथार बाइबेलनि सिरि रावफोरजों बेखौनो खावलायदों जोङो दिनै फै जोंनि फिसा फिसौफोरखौ मोजां बेबहार मोजां साननाय हनाय आरो संसाराव मा रोखोम थांनानै थानो नांगौ जोङो बेखौ फोरोंनि अब्लासो बे फिसाफोरहा गावसिनि थांना थानायाव जोंनि मोजांथार जोंनि बिमा बिफाफोरनि मोजांथार फोरोंनायखौ गोसोखांनानै मोजां सोलिगोन मोजां लामाजों थाबायगोन ना मोजां बिमा बिफाफोरनि नाम लाखिगोन अनजाग्रा बिमा बिफाफोर जोङो बेखौ मिथिनो नांथारगोन आरोखि थ' बाथ्रायाव मोनसे बर'नि मोनसे बाथ्रा घटना दङ आरो बर'नि मोनसे घटना दङ मिथिबायना जोङो दिनै बे घटनाखौ बयबो मिथिगौ अब्लाबो नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामसै आरोखि थ' मोनसे घटना ओरैबायदि जादों जाहैबाय खांख्राइ बिमा बिफाफ्रा मासे बिमाया माने गावनि फिसाफोरखौ बुंदोंनो खांख्राइ बिमाजों आरो बिफाजों गावनि फिसाखौ बुंदोंनो नोंसोर मानो सिद्दा थाबायाब्रा सिद्दा थाबाय होननानै खांख्राइफ्राथ' खायथ्रासो थांखायो नालाय थ' बेखौ नुनानै गावनि फिसाफोरखौ बेबादि थाबायनायखौ नुनानै खांख्राइ बिमा बिफाया होनबायनो नोंसोर मानो सिद्दा थाबाय मा खेंख्रा खायथ्रा थाबायनाय बेलाय होननानै तखनाखि खांख्राइ फिसाफ्रा बिमा बिफाखौ होनबायनो नोंसोरनो खायथ्रा थाबायो नालाय ओंखायनो जोंबोथ' बिदिनो थाबायो बेबादि जोंनियावबो फैगोन मिथिगौना खांख्राइया माब्लाबाबो सिद्दा थांनो हाया खायथ्रा एसे थांगोन आरोखि बियो खायथ्रा थाबायनासो सहैगोन आरोखि बियो दिनै बेबादिनो जुदि जोंनि फिसाफोरनो जोङो नंथारगौ सिद्दा अनज्लायनाय गोरोबलायनाय इसोर गिनाय मोजां बेबहारखौ मोजां गियानखौ जुदि जोङो फोरोङाब्ला जोंनि फिसाफ्रा बेबादिनो जोंबादि फोरोंनो रोङै गावनि फिसाफोरखौ फोरोंनो रोङै खायथ्रा थाबायग्रा बेबादि जाहैगोन बेनिखायनो अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर नायदो गोथार बाइबेलनि रावफ्रा दिनै जोंखौ बेसे मोजां फोरोंदों बाइबेलनि रावफ्रा दिनै जोंखौ बेसे मोजां सोमजायदों फोरोंदों बुजायदोंना अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायग्रा बयनिसिमबो बेखौनो आंबो मिजिंथिहरबाय दिनैनिफ्राय जोंनि फिसाफोरखौ मोजां फोरोंनानै जोङो बे संसाराव थांनानै थानायाव गोसोखांहोनि आरो जेन' मोजां न'खराव समाजाव मण्डलियाव देशआव गोजोननायफ्रा फैनायफोरबायदि हामबायसै अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ शेयार खालामनायाव नोंथांमोना खुब मोजां मोनबाय होननानै बयनिसिमबो मिजिंथिहरबाय आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब लाइक नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों गोजोन्थों बाय